नै सफैलायबाय जोंहा एक्ट्रिसआ नोंनियाथ' बेनोल' आफा दा मा आं गामियावबो बेरायनो हाला नामा हाया मा हाया माने हायो थेवब्लाबो नोंसोरो सिख्ला मानसि नालाय उन सिगां सानै हयैसो नोंसोरो बायजोआव ओंखारनो गोनां जायो गुबुनफोराथ' माबा माबि बुंखायो माथो बेफोरखौथ' नोंसोर मिथिखायो मानसिफोरा खोथा बुंदो बेल' नङा बुंसोलायदोनो सोर मा बुंदों दे जाबाय गुबुनालाय माखौथो बुङा माखौथो माया गुबुननि बाथ्रा बुंनाय गुबुननि बायदिसिना मावनाय बेफोरखौ खोनासंनानै जेबो मुलाम्फा गैया बिसोरलाय माखौथो बुङा गुबुननि मोजां गाज्रि माबा माबि मावनाय बेफोरखौसो बै लामा जनानै रायलायनायनि अनगायै माथो दं बेफोरखौनो रायलायनानै बिसोर गोजोननाय लागोन उदैखौ बुदांदां खालामनानै लागोन जेबो नङा बेफोरो जों गावबा गाव मोजां सोलिबानो जाबाय दे मा जाखो भिडिअ खालामनाया जोबथारसिगौमोन नों फ्रेमाव फैनानै लायबायना दायो जोब्बायथ' जोबासै नों फ्रेमाव फैनाबा बोरै जोबनो राङा लाबोदोंना लाबोनायाथ' लाबोदों रांखौ बेसेबां लाखो बिनि हिसाब लाखिदोंना दङ दे आंनि मोनसे भिडिअ भाइरेल जानो होना बिनि उनाव नोंनि मुलजों सुटजों गासिखौबो जोबगोन आं नोंबोथ' मोनसे भिडिअ बानायनो हायो माथो नाङा आंना बे गय बारि आरो थालिर बागानानो मेरला नोंनो मोनसे भिडिअ भाइरेल खालामना दिन्थिलाय आरे बेसां लाइक कमेन्टस फैगासिनो नों मिथिगौ एबारथ' आं ओरैबायदि कनसेप्ट लादों हिजायनि खोथायानो गैया आं स्टार्ट खालामबायानोमोन नाथाय नों फ्रेमाव फैना लायबायना बिनिखायनोथ' आं फैसा गारनानैब्लाबो भिडिअखौ बानायगासिनो दङ हिजायनि खोथायानो गैया बेखायनोथ' आं नोंनियाव रां लादों बेफोरखौ नोंसो मिथिगौ आरो लोगो होननानै नों रां बिदों आं होदों आं बेयाव थानाय जानाय नंला आरो राङा लादो थांदो मा दिनै सिरि माथो मा सिरि एसेबां कल खालामबाय थादों मानो रिसिभ खालामाखै आं भिडिअ एडिटिं खालामबाय थादोंमोन भिडिअ ना बै सिख्लाफोरनि कमेन्ट्सफोरखौसो रिप्लाइ खालामदो बिसोर लाइक खालामदों कमेन्ट होदों आं बिसोरखौथ' रिप्लाइ होथारनांगोन ना आं बिसोरनो रिप्लाइ होब्लासो आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन शेयार खालामगोन बिब्दिनो शेयार खालामै दिनै 1000 शेयार खालामगोन गाबोन 2000 शेयार खालामगोन बिब्दिसो आं पपुलार जालांगोन अब्ला सानसे आंखौ सोरबा प्रडिउसार डाइरेक्टर आंखौ लेंहरगोन अब्लानि आं सेलिब्रिटि जालांगोन सेलिब्रिटि जायोब्ला आंनियाव थाखा फैसा आंखाल गैया जालांगोन अब्ला नोंनि आंनि हाबायाव जालांगोन मेन्टेल क्रेक मानसिफोरासो बिब्दि खोथा बुङो नों माब्ला सिरियास जागोन नोंनि बे सिमांनिफ्राय मोगथाङाव फैदो आरो बेनिफ्राय माबा मोनसे खामानिखौबो मावदो सिमां नुग्रायासो साक्सेस जानो हादों आरो सासे गिदिर मानसि जानोब्ला मोनसे गिदिर सिमां नुनांगोन मा आं सासे मोजां आर्टिस्ट जानो नागिरनाया एसेबां गोरोन्थि जाबायना नोंथ' एसे बुजिनो नाजा खालि नोंसोरो थार खोथाया सानफ्रोमबो गोखा जायो नोंनि बे खामानिया जोब्बायब्ला थांसै थौदो नों थांदो मा होनदों नोङो आं हारसिं थांनांगौ आंनि भिडिअनि खामानिया जोबाखै मैयानिफ्रायनो आपल'ड खालामनो नागिरबाय थादों दाबो आपल'ड जायाखै मा न' नेट मोना नामा मोनालै मा न' मोननायबा आं बेयाव फैगौमोन नामा नों थौग्रो फन हराब्ला नोंखौ नायबाय था आपल'ड जाखांबा कल खालामगोन दे आं बिमा माइनावजों एसे मोजाङै रायलायनानै लायोबा मोजां जागौमोन नामा मोजां गाज्रि सायख'बाय थानोसै होमबा मोजां दरा मोजां सेंग्रा फैनायावनो जुलिखौ होखायाब्ला माला होनो ना न'आवनो लाखिबाय थानो र' आं माइनावखौ लिंहरना होनि माइनाव ओजों फैनाय खोथाखौ मोजाङै सावरायना ला मा जाखो बेरे फुंजा उन्दुनोबो होआ नै माइनाव न'खराव सिख्ला हिनजाव फिसा थायोब्ला बिमा बिफाया माबा मोनसे नङा माबा मोनसे जिंगायाव थानो गोनां जायो नाय फिसा
नोंखौ जोङो उन्दैनिफ्राय गेदेर गोलाव माने फेदेरबाय फोलावबाय नोंनि अनगा जोंहा सोर दङ नोंनो जोंनि सासेल' नायल' जाल' सासेल' फिसा नोंनि नोमा आरो आंनि मोनसेल' सिमां नोंनि थाखाय सासे मोजां सेंग्रा एबा मोजां न'खराव जुलि होनो थाखाय जों सानफ्रोमबो सानबाय थायो आरो नोंनि मोजांखौ जों अरायबो हास्थायबाय थायो मा बुंबाय थादों थोंजोङै बुङा मानोथो खेंख्रा खेंख्रि बुंबाय थादों नै माइनाव खोनासं नोंनि नोम्फानि लोगोआ मैया खोन्थाहरदोंनो गारि मथर गोनां साख्रि गोनां सासे सेंग्राया नोंखौ फसायदोंनो माने हाबानि खोथा आं हाबा जाया बिदिबा नों हाबा जाया दासिमबो नोङो बै बेकार सेंग्रादोनो लिंक दङ नङा होमबा दङ आं बेखौनो मोजां मोनो आरो आं बैजोंनो हाबा जागोन बेनि अनगा आं रावजोंबो हाबा जाया नंगौ बियो बेकार नाथाय बियो सानफ्रोमबो बेकार जानानै थाबाय थायाना खोनाबायना बिफा खोनाबाय बिनि खोथाखौ खोनाबाय नोंनि थाखायनो जाजोबदो बिखोना नोंनो लायहोजोबदों सासे लेंग्रा लेंग्रि खाना खुजायाबो मावनानै जाहोनो हागोन बै बेकार सेंग्राया मा मावनानै जाहोनो हागोन सेंग्रायाथ' मोजाङानोमोन नाथाय बिनि मबाइलजों भिडिअ बानायनानै ससियेल मिडियायाव हगारनाय बायदि बायला खालामनाय सोरबा बिदिजोंनो सोलिनो हायो माब्लाबाबो हाया देनाय नोंनो बुंनाय आच्छा आफा नोंसोरदि बेखौ बेकारल' बुंबाय थायो माब्लाबा जुदि बेयो माबाफोर खामानि मावना दिन्थियोब्ला नोंसोर आंखौ बेजों हाबा हरगोन ना हरा हरगोन मानो हरा जानो हरगोन दे नाथाय बै सेंग्राया माब्ला गसंथानो हागोन जागोन दे बिदिब्ला नोंसोर आंनो 6 दाननिल' सम होदो जाबाय दे जाबाय सानाव सिमां नुनाया माब्लाबाबो मोगथाङाव जाफुंनाय नङा दे जाबाय दे नोंहा गोसोआ गोजोनबायथ' आरो दिनैनिफ्राय बै 6 दान सम होनाया जागायबाय आरो जुदि बे 6 दाननि गेजेराव बै सेंग्राया गावखौ गसंथानो हायाब्ला आंनि खोथाखौथ' गारदो बे नोंसा नोमाया जा थिरांथा होगोन बेनो जोबथा थिरांथा जागोनथ' बरिया ओंखामा संहैथांदो आंबो गुबुनाव थांनांगौ Camera rolling. Ready artist. Action. Yeah. Đây. Saya sih. Cut. Camera rolling. Artist ready? Action! Okay! नों बेफोरखौ मा खालामनाय जादों हर मबाइला आंखौ आइ आफाया गुबुन सेंग्राजों हाबा हरनो नागिरदों आरो आं न'आव 6 दाननिल' सम लादों नों बे 6 दाननि गेजेरावनो माबा मोनसे खामानि मावहैदो नङाब्ला आंखौ बावलांदो पुजा बेफोर मा बुंनाय जादों आं जेबो मिथिया नों अख्राङाव थांना खामानि मावो ना ग्रहआव थांनानै खामानि मावो बे नोंनि गोसो नाथाय आं जोबोद सिरियास नों दाना मानो बेबायदि थाबाय थायो नों बेबायदि थाबाय थायोब्ला जोंनि फालांगिया मा जानांगौ दोनथ'ब्रा फालांगिखौ गोबां सम दङ फालांगि मावनायनि आंहा जे मा जादों नों मिथिगौ ना मा जादों नों बुंबासो मोनथिगोन आं दानिया मा जादों आंनि गोसोआ दलरानो नङा आं जेब्लायबो उसुखुथुल' मोनबाय थायो नोंखौ मा होनना फोरमायगोन नों हमनो हादोंना मोजां मोननाय
बिनोथ' मोजां मोननायनि फार्स्ट स्टेज बेनिखायनो जेब्ला बे आंनि सेरजों थाबायनानै थाङो गोसो मोदोम एवखां सिखां मोनो हां मोना मोना जायो नामा बिदिब्लाथ' बियो एकदमबारे मोजां मोननायनि लास्ट स्टेज जाहैबाय लास्ट स्टेज लास्ट मा जादों मानो खम्पिदों नुवाखै नामा नों मा जादों गासै रामायण महाभारत बुंखांनायनि उनाव सोंदों आरो सिटेस मा जाखो? ओइ नै बैथिं नाय बैथिं पुजा बेथ' जों गामिनि सिगां माथो नों गोसोखौल' हमथा जेबो जिंगा सिनाङा गासै बाथ्राखौ नों रायज्लायजोबगोन पुजा रथलाय बहा थाङामोन अ आदा आं सासे लोगोखौ लोगो हमनो थांदोंमोन लोगो ना जिउनि लोगो ओहो नङा लोगोसो आं थांनोसै नामा पुजा रथलाय एसेबां मिनि खुसि थानाय सिख्लाया दिनै हरखाब मा जाखो ना माबाफोर गाज्रि मोनबाय नामा हरखाब मुड अफ जाबाय जे नङा जेबो जायाखै नों बिदि मुड अफ खालामना थायोब्ला आंनि गोरबोआ बेसेबां दुखु मोनो नों मिन्थिगौ ना आं जे नोंखौ एसेबां मोजां मोनो मा नङा नङा नोंखौ जों गासिबो गामिनि सेंग्रा सिख्लायानो मोजां मोनो माने बिनानाव बायदि जों मोनसे गामिनिनो सेंग्रा सिख्ला नोंहा प्रब्लेम जानाय माने जोंहाबो जानाय नों बुं नोंहा मा प्रब्लेम जादों जों नोंखौ हेल्प खालामगोन नङा ना औ आं एक्सुअलि आंनि मोजां मोननाय सेंग्राखौसो लोगो हमनो फैदोंमोन मा सोर बियो र' माने बै मबाइल हिर'आनो नामा औ बेनो आं बेखौ जोबोद मोजां मोनो नाथाय जोंनि न'खरनि मानसिफ्रा गुबुन सेंग्राजों हाबा हरनो नागिरदों नाथाय आं हाबा जाया होननानै बुंदों जुदि बियो 6 दाननि गेजेराव गावनि आथिङाव गसंनो हायाब्ला आंखौ गुबुन सेंग्राजों हाबा हरगोन बियो थार बेफोरनो माबा मोनसे प्रब्लेम नामा नों जेबो जिंगा सिनो नाङा जों नोंनि गासै प्रब्लेमखौनो सल्भ खालामजोबगोन जों सानैखौल' फोथाय नोंखौ जों जेबो जानो होआ बिदिब्ला नोंसोरो जेसे हायो मदद खालामदो आं थांनोसै दे बिदिब्ला ओइ नोङो सोरखौ मा हेल्प खालामनायनि बाथ्रा बुंदों आरे नों मानो जिंगासिदों आं थासान्दियाव नों जेबो जिंगा सिनो नाङा नाय थार नायजाबा दासो सुरु जादों आं मा खालामबावो आं बेखौ मोजां मोननानै गोरोन्थिसो जाबाय नामा आं जुदि बेखौ दाना हाबा खालामनांगौब्ला आंनि सिमाङा मा जागोन आं बेखौ बोरै जागोन आरो आं मा मावगोन आरो बहा खामानि मोनगोन आं आरो आं बेखौ नागारनोथ' हाया होगोन आं गाबोन सफैनायानो होगोन आंहा मोनसे प्रब्लेम जादोंमोन बिनि थाखायसो आं होथ'नो हायाखैमोन आं रेडिखौनो खालामबाय थाखादों आंनो साननैसोल' सम हो नोंसोरनि रांखौ गासिखौबो सुख'जोबगोन आं होजोबथारनांगोन आंनो साननैसोल' सम हो नोंसोर रांखौ गासिखौबो नों मानो एसेबां गिदों जों नोंनाव रां बिनो फैयाखै नङा ना जों नोंनो मोजां मोनसे बिथोन होनोसो फैदों खोनासं नों आंनि लोगो बायजोआव खामानि मावनाय मानसि दङ दान मोनसेयावनो बियो 30-40 मोनोनो मिथिबाय आंजों मैयाल'सो फनाव जुगाजुग जादों आरो लायनो गोबां मानसि नांगौनो आं नोंखौ बेनिखायनो बुंदों नों बैयाव थांनानै खामानिखौ मावहैथां दान मोनसेयावनो जुदि 30-40 मोनोब्ला 2-3 माह खामानि मावखांनायनि उनाव नों आंनि रांखौ हरनो हागोन ना आरामसे मा जिंगासिदों नोंलाय ना मा बुङो आंथ' नंखाय बुङाखैना ना एकदम कारेक्ट आरो नों जेबो सिन्थाखौनो खालामनाङा थांनायनि भारा जानाय लोंनाय लामायाव ओजों थाहैनाय जों गासैखौबो रेडि खालामजोबखाबाय नों मात्र थांनो रेडि जादों Number you are calling is currently switched off. Please try later. इस नंबर से आप संपर्क करना Switch चाहते हैं वह अभी Number you are calling is currently switched off. Please try later.
मानो सयस' मा जाखो बेहा आदसा नों खोनादोंना बै बाहेरा रायजोआव महामारि बेराम जानायखौ जोंलाय दा बेयाव मा खालामनो बै हे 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 ओ? बुजिबाय दे बिमा थाब ओंखार थाब थांनानै थाब फैनि नङाब्ला दा आरो मानसिखौनो लोगो मोनहैनाय नङा फैदो बा माथो सोरबासो दंबोयो माथो सानालाय दिनैलाय बोजों ओंखारखोलै सानावथ' दिनैबो सानजाहानो ओंखारदों जोंसो सोनाबहा जिरायना दं मिथियो आंबो सानजानो ओंखारो होननानै थेवब्लाबो एसे थाब जाखांबाय आरो माथो बेयावनो जिरायबाय थाखो फैदो सिङाव जिरायनोसै जेबो नङा बेयावनो मोजां नांदों पुजाया न' गैया नामा दङ मा जादों मा थादों न' सिङावनो थाबाय थायो सानथामसोआनो जाबाय ओंखामबो मोजां जाया माबो जाया मबाइल बेनोसै आरो बुंलाय बिदिब्ला बाथ्राया सैथोआनो माने मा बाथ्रा मा आदैया खोनायाखै नामा बै जे बाहेरा कम्पानियाव थांनानै गोबां मानसियानो महामारि बेरामजों साग्लोबजानानै थैनायखौ आरो गोबाङानो साग्लोबजानानै दंनो बिनि गेजेराव जोंनि बै मबाइल हिर'आबो खोनादों थैबायनो मा बिदिब्लाथ' बाथ्राया जोबोद गाज्रि जाबाय दालाय माथो जाखो बिफा एसेबां मोजां दरा फैनायखौबो हगारना लाबाय जोङो दा बहा नागिरना मोनबावनो जुतिखिया बुंखादो बे मासाव हाबा जायाब्ला हाबानि जुगानो गैयानो बेहा 6 दान जानोथ' मास मोनसेल'सो दंबावोमोन नाय मादै इसोरा जा खालामो मोजांनि थाखायनो खालामो थांनायाथ' थांबाय थैनानै थांबाय गैलिया आरो मादैमोना जेराव हरनो गोसोमोन एसेबां गोजानाव बे लकडाउननि गेजेराव हरना लानाय मोनब्ला नायनो गोसोबाबो नुनाय नङामोन थांलाय फैलाय खालामनो हानाय नङामोन जोंबो लुगैजादोंमोन जे फुजानि जुलिया मबाइल हिर'जोंनो जाथों होननानै नाथाय महामारि बेरामजों बेसो थैनांगौ जाबायना आच्छा जुदि बे मास मोनसेनि गेजेरावनो जुलिखौ होथारनांगौब्ला बे लकडाउननि गेजेरावलाय बहाथो गोजानाव थांनानै सेंग्रा नागिरना मोननो बिनि अनगा बे जायगानिनो सोरखौबा मोजां सेंग्रा नागिरनानै जुलिखौ होदो मा नोंनि खोथा बुंबाय थायाखैथ' नङा बे नङा अ बिदिब्ला नोंनो नामा औ मादै आं जायनि बाथ्रा बुंबाय दं बिथाङा बेनो नाथाय बैसोआसो बैसोआलाय मा बैसोजों खोथा गैया नङा मोजां मानसि मोननायावनो दानो होखानांगौ मा बेफोरखौ नोंसोर मा जानला मारा रायलायबाय थादों बास मानो लिंहरामोन अ नोंनि लोगो बै मबाइल हिर' लांनाय रांनि दाहारखौ जों नांगौ बे रां लादों मा लादों बेखौलाय आंलाय मा मिथिगौ बेनिफ्राय लाबानो जायोना मा नों मिन्थिया नामा बै बाहेरा रायजोआव महामारि जानाय बाथ्राखौ गैला थैबायनो थैबाय औ बिदिबा आंनिफ्रायबोथ' गोबां रां लादोंमोन दा बेफोर मा जानांगौ जों मिथिया नोंनो होनांगोन जोंनि फैसाखौ आं होआ आं होनो हाया आंनो होनो हाया आंनि गयनि फैसा थांबाय आंनि गयनि फैसा थालिरनि फैसा थांबाय नै साहाया लोंदो
समखौथ' नोंनो होदोंमोन एसेबां गोजाननिफ्राय एसेबां सान जाया लोङा साइकेल सालायनानै नोंखौ हाबा लानो थाखायनो फैदों नोंनि खोथा लाखिनो थाखायनो मा बावगारबाय नों साननैसोखौनो नेनो हायासै साननैसोखौनो नेनो हायासै मोजां मोननाय बेनो आरो मोजां मोननाय नोंनि मोजां मोननाय औ थाबैनो फैनांगौ नोंथां थाबैनो फंबाय जों नोंखौ लांनो फैदों ओइ लागान रथलाय ओइ सरि दे सरि गिबि साननि उनाव जाम्बा जादों नामा नोंखौ लोगो हमना फैनो बेसेबां दिन थाबावनो आं हारसिंनो मा खालामफैदो Puja, Rimo, simbang naman tanggulay. मा जाखो बेहा बेयालाय मा सिमांखौनो नुबाय थायो रेमा न'आवनो दों माथो आंनि हिन्जावा मा फालतु सिमां मोनो बेलाय सानदोंमोन न'आव सासे गेदेर गोलाव गथ' दङ देरनायनि उनाव बिमा बिफाखौ सहाय सहयोग खालामगोन होननानै सानदोंमोन नाथाय गैया मा सहाय सहयोग मोनो एखे फुंबिलि समावनो नै बिफा बोराया दुब्लियावनो खदाल नांगोल लानानै खामानि मावनो थांनो गोनां जाबाय थायो सानदोंमोन हाबा खालामना होनायनि उनाव न'खरखौ मोजां सालायगोन मोजाङै बुजिनाय जागोन माला हर जादों माब्ला सान जादों बिनिबो उदिस गैलासिनसो जालांसिनबाय बांसिनसो गाज्रिसिनसो जाबाय हाबा खालामना होनानै मा जाबावगोन दानि गथ'फोरजों नै फैलायबाय बहाबा हरसेया बहा डिउटि खालामना फैखो सोरांनानैसो न'आव हाबफैदों बिदिनोसै दानि गथ'फोरा मालाथो आरो गावनि बिफाखौ मोजां नायनानै बिमा बिफाखौ मोजां जाहोनो लोंहोनो सिन्था खालामबावनो बिसोरलाय